बोसोरथामनि गेजेरावनो इउपिपिएल दलनि जाय सरकार आरो बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव बिटिआरआव गासैबो जायगायावबो डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसफ्रा जागासिनो दं जोङो नुदों आरो रायजो राजा बिथांमोनानो बिनिनो साखि जोंनि हरिसिङा समस्तियाव गुबुन गुबुन धोरोमनि मावखुलिफोर बहाय दं जोंनि हरिसिङा समस्तिनि सिङाव ख्रिस्टियानफोरनिबो जे मावखुलि हेडक्वार्टार बेनो जोंनि हरिसिङायाव दं एक हरन भगवती समाज आरो बिथांमोननि हेडक्वार्टाराबो जोंनि हरिसिङा समस्तियावनो आरो हरिसिङा बियाब बाथौ महासभानि जि मावखुलि हेडक्वार्टार बेबो जोंनि हरिसिङायावनो आरो बेबायदिनो ब्रह्म धोरोमनि जे माने मावखुलि आरो बेबो जोंनि हरिसिङा समस्तियावनो दा बेखौ जुदि नायोब्ला रिलिजियास अनुष्ठानफोर आरो धोरोमारि गुरुफोर जोंनि हरिसिङा समस्तियावनो माने बुंफबना दं होननानै जों माने बुंगोन आरो बे जोंनि थाखाय खुब माने गौरबनि बाथ्रा जे बेबायदिनो धोरोम अनुष्ठानफ्रा जे मोनसे जायगायाव जेब्लानोखि जथाय थागोन आरो बहायनो आशीर्बाद थायो होननानै जोङो मोनथियो दा बेबायदिनो मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि माने जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्ट आरो बे डिपार्टमेन्टनि दारैनो दिनै ब्रह्म धोरोमनि नैबे मावखुलि आरो बहाय सोरगिदिं बाउन्डारि वाल बिथाङा हरदोंमोन आरो बेखौ मावफुंबाय आरो दिनै बिथाङानो फैनानै गावनि आखाइजों बे ब्रह्म धोरोमनि जि मावखुलि बा टेम्पोलनि जि बाउन्डारि वाल बेखौ बिथाङा फैनानै इन'ग्रेसन खालामबाय आरो बेखौ रायजोफोरनि आखायाव गथायनानै होबाय आसलते जों बानायदों बैसोर बानायदों नङा जे गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय सोर बेसे रां लाबोनो हायो सोर बेसे स्किम लाबोनो हायो नैबेनिसो कम्पिटिसन जानांगौ आसलते दा थांनाय 17 बोसोराव जाखिनि बिथांमोननि बा 15 बोसोराव जाखिनि बिथांमोननि जि माने सरकार जे बिथांमोना गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेसेखिनि पुन्जि बिथांमोना लाबोनो हाखो बेसेखिनि डेभेलपमेन्ट बिथांमोना लाबोनो हाखो बेखौ रायजो राजायानो मोनथियो रायजो राजायानो प्रुफ दं दा बिथांमोननि 15 बोसोर आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि इउपिपिएल गभर्नमेन्ट बिनि 3 बोसोर दा बिनि डिफारेन्सखौ जेब्ला जोङो नुनो मोनगोन जे 3 बोसोरावनो बहुतखिनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय माने स्किम गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय दिनै गुड उइल मिशन प्रजेक्टफोरा आवगायनि दिनाव गैयामोन दा गुड उइल मिशन प्रजेक्टनि दारै बहुद लामा दालां बेबायदि बानायनो हादों जायफोरखौनोखि आवगायनि सरकारा माब्लाबाबो हायाखैमोन बिथांमोना एसअपिडि स्टेट अन माने एसअपिडि फान्डनि दारैल'सो बेफोरखौ मावनायमोन आरो गेजेर गेजेर मालाबा जुदि बिथांमोना मोनदोंब्ला पेकेज मोनदों आरो बेजोंनो माने हाजोबाखसै जोंहाथ' दा पेकेज फैनो गोनां दंबावो 3 बोसोरावथ' जोङो गभर्नमेन्ट अफ आसाम बा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय पेकेजजों जाखिनि डेभेलपमेन्ट खामानि मावदों बियो पेकेजनि दारै जायाखै बियो एक्सट्रा मोनसे स्पेसियेल इनिशिएटिभ आरो इनसेन्टिभनि दारै बे जिनिसफ्रा माने जागासिनो दं डेभेलपमेन्टआ पेकेजआ जोंहा माने नेक्स्ट इयारनिफ्रायसो स्टार्ट जागोन आरो बेजों लोगोसे जोङो मोनथियो दे प्रमद बर' बिथाङा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय 4,000 crore बेबायदि बिथाङा माने अनुदान मोनगोन अनारेबल हम मिनिस्टार अमित शाहनि माने मा होनना बुङो अफिसनिफ्राय दा बे 4,000 crore जेब्ला नेक्स्ट इयार जेब्ला फैगोन आरो बेबायदिब्ला जोंनि ओनसोलाव माने अनेक डेभेलपमेन्ट जागोनखौ जों नुनो मोन्दों गामि ओनसोलफ्राव बेबायदि लामा गाज्रिफोर माने थानाय नंला प्रत्येकटा गामियानो जायखिजाया अनसुंथाइ माने मोननो हानायनि बेबस्थाखौ जों नुहुरदों थ' जोंनि खार'नै खुब माने मोजां बाथ्रा बिथाङा बाउन्डारि वालजों लोगोसे आरो गावनि खुगाजोंनो गावनो खुब गोसो मोजां गोसो माने गोथारजों बिथाङा नैबे समाजाव आरोबाव बिथांमोननि एकाउन्ट्सआवनो 5 लाख रां बिथाङा सोना हरगोन होनना बुंदों आलारि सोरां बिथांखिनि दारै दा बे आलारि सोरां बिथांखि जिथुनाखि मिशन लादों बेबो खुब माने गनायजाथावना आरो रायजो राजा बिथांमोना बे स्किमखौ पार्टिकुलारलि खुब माने अनसायदों आरो मोजां मोनदों आरो बेखौ माने आनादार नेक्स्ट इयार आरो नेक्स्ट बेबायदिनो जों जुदि होबाय थानो हायोब्ला प्रत्येकटा मन्दिर प्रत्येकटा नामघर प्रत्येकटा बाथौ थानसालि प्रत्येकटा धोरोम माने आफाद दिनै ख्रिस्टियानानो जा बा जायखिजाया धोरोमानो जा गासैबो मोनजोबगोन बे माने जिथुनाखि अनसुंथाइ आलारि सोरांनि दारै दा बे खुब मोजां माने मोनसे मा होनना बुङो मिशन लादों आरो मिशन आरो भिजन मद प्रग्रामाव जेब्ला सोरबा लिडारा आगान सुरगोन आखाइ होगोन आरो बेबायदिनो माने देरहासार जालांगोन जों बेखौ नुनो मोनो फैनायजों लोगोसे जोंना पलिटिशियानफ्रा
माखासे बाथ्रा बुंलायनाय जों गोबां बे साननैसोनि गेजेराव कयेकटा सोदोबखौ जों खोनानो मोन्दों जाय सोदोबखौ खम समनि गेजेराव खम समफोरावनो माने बेफोरबो सरासनस्रायै बेफोर बाथ्राखौ जों इउज खालामनायखौ नुनो मोना आरो गोरों मानसिफ्राबो माखासे खेथ्रआवहाय बेफोरबायदि सोदोबखौ इउज खालामा थ' जों नुनो मोन्दों दिनैनि बे खुंथायाव थानाय ना EM रनजित बसुमतारी बारग' NDFB बै समनि हारिनि गोबां सेक्रिफाइस खालामनाय दावहाया मा बुस्थु बेखौ बिथाङा मोजाङै सिनायो आरो सेक्रिफाइस होननाय जिनिसखौ बियो बुजिगौ नाथाय बिथांमोननि खुगानिफ्रायनो कयेकटा सोदोबा लेंगुवेजआ सोदोबफ्रा खोनासंथावै जाय बर' रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोननि सायावनो सोनारनानै दङ आरो बिथांमोनखौनो दिनै मान सन्मान होनानै BTR ना पिस एकर्ड खालामदों होननानै बिथांमोनखौ सन्मान होयो दिनै बिथांमोनाबो मा गाज्रि लेंगुवेज बिथांमोनाबो बाहायदों आर'नाइ रादाबाव नुदों दे आं बेखौ बा सोरनिबा चेनेलावबो गोबां मानसियावनो नुदों मैया आर'नाइ रादाबखौ ग्रोबनो नुस'ना आङो बावहाय दुखु नांदों सासे दिनै बिथाङाबो जुदि EM जानाय लगे लगेनो बेफोरबायदि पलिटिक्सआवबो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो हादलायो बिदिब्ला जों साननाय फैदों बा आं साननाय फैदों लकसभा इलेक्सनावनो जुदि बेफोरबायदि सोदोबफोरखौ जों बाहायलायोब्ला सोरबाया बुंदों सोरखौबा जाम्बा सोरखौबा बुंदों बायदि रोखोम हेन टेन सोरखौबा बुंदों बोरमाया मा जायो फाग्लाया मा बुङो ना बेफोरबायदि सोदोबखौ इउज खालामलायनायखौ नुदों लकसभायावनो जुदि बेफोरबायदि रावफोरखौ जुदि सोदोबफोरखौ जुदि बाहायलायोब्ला जों फैगौ BTC इलेक्सनाव 2025आव माबायदि सोदोब बाहायगोन जों होनबा जों रोखायैनो नुहुरखाबाय साननानै होनबा जोङो बेफोरबायदिखौ जुदि नुहैयोब्ला जोंथ' जों बर'नि गेजेराव बर' रायजोनि गेजेराव अफ्रिया नाम्बार 1 गाज्रि नङा होमबा नाम्बार 1 खा गाज्रियाव बेफोरबायदि आरोखि खिन्थु जों अमानि गाद्दिजों अमा दुगैग्रा हाब्रुनि दैजों जों दुगैयो नाथाय सोरबाया गाइखेरजों दुगैग्राफोरबो दङ दिनै बिथांमोना गाइखेरजों दुगैग्राफ्रा मानो बेफोरबायदि आरोखि बाथ्राया खोनानो मोन्दों दिनैहाय आरोबाव नैबे बाथौ रेजर्टखौ जों प्रमद बर'आबो बन्द' खालामसिगोन बेथ' खालामनाय नङा खिन्थु प्रसासनखौ बुंगोन डिपार्टमेन्टनि थ्रुयैहाय बिथाङा बन्द' खालामनायनि बा माबा मोनसेखौ बेफोरबायदि बुंलायनायखौ जों नुनो मोन्दों थ' जाय हक बाथ्राया जों बेफोरबायदि बुंलायोब्ला माब्रै जागोन जोंनि लकसभायावहाय सोरबायदिया थांगोन जों बर'आबो रावबो देरहायालाफानो जुदि BJPया जुदि गोरायैनो थख'नो थाङोब्ला होमबा जोंहा बेसेबां गिदिर खहा सोरबा फरायसा आफादा नांनानै मोनबोनाय पिस एकर्ड NDFBनि नांनानै मोनबोनाय पिस एकर्ड मिनिंलेस जाहैगोन जेबो भेलु थाहैनाय नङा BJPया दिनैनि दिनावहाय मोनसे खोथाखौ बुंबाय थादों BTCखौ जोङो सानसे समाव जोंनो सालायगोन होननानै बेखिनि बाथ्राखौ BJP ना नरेन्द्र मदि बा हिमन्त बिश्व शर्मा बियो बुङाखै खिन्थु बिनि माखासे दालाय दासाफ्रा बुंगासिनो दङ थ' लोगोफोर भिडिअ'आ गोबां गोलाव जाबाय बिनि सिगाङाव गोबां खोथा बुंलांबाय जुदि बावहाय सोरनिबा बिखायाव जुदि सु हाबनाय बायदि नांहैदोंब्ला बिथांमोनाव क्षमा बिनाय थाखाबाय थ' लोगोफोर आं भिडिअ'खौ बारा गोलाव खालामनो सानाखै जय बर' हारिनि